एलेंवारि हाबाफारिखौ मावफुंनायनि सिगां आं इउ एन एकाडेमि बिजनेस स्कुलाव फरायदों मिथिहोहरनो नोंथाङा इउएनआव फरायनानै माबायदि पार्सेन्टेज लादों जों सिगांनिफ्राय आङो सेथि मासियाव 91.6% लानानै उथ्रिनो हादों जों थांनाय बोसोरनिफ्राय बेबायदि पार्सेन्ट लानायाव बेसेबां खस्थ' सेथि खालामनो हादों मासियाव गाइड थांनायखौ खालामदों आंखौ आंनि फोरोंगिरिफ्रा मोजाङै मोजां फोरोंदों आं मिसिमा सिगां जोंनि ओनसोलनि फरायसालियाव सिङाव थानाय फरायसा आनजाद जानायनि आरो सिगां जोंखौ समाय मिसिमा लाहोयो ओनसोलनि सिङाव बेसेबां थानाय पार्सेन्ट मोनगोन फरायसा होननायाव बायजोआव बेयाव आङो फरायहैनाय 90 गासै जौखोन्दोनि फरायसाफोरखौ बांसिन लागोन होननानै आङो जथायनानै समाय लादोंमोन जोङो दा मोनसे बे मिसिमानि खोथाखौ सिङाव खोनानानै थानाय सारमोनाबो जिथि मासियाव गोजोनदोंमोन बिनि थाखायनो सायख'नानै लादों बिथांमोना आंखौ बिनि थाखाय हाजासे जोङो आं जेसेबां नाजादों बेयाव जायफोर मदद होफादों आरो आंनि आइ बिथांमोनहा आफायाबो आंनि जिथि जाथि खुरमा बाय मासियाव बाहागिफ्राबो आवगायदों बिनि गासिबो थाखाय आंखौ जोङो बे सिआइटिसिम दावगाबोनायाव मान बिलाइ होनाय हेफाजाब जादों होजोबदों आरो आं बेयाव जायफोर आंनि बिथांमोनहा गासै आंखौ जाय जाय मदद होदों बेफोरनि सायाव निसिमा दख'रा दुलाराय बर' गोजोननाय फरायसा जासिदों आफादनि आरो आं सिङाव थानाय नाथाय गोसो जिथि गोरबोजों मासियाव हामलायनाय जासिदों आवगायनो हायाखै नोंथाङा बेबायदि पार्सेन्ट मोननायनि फार्स्ट गेजेराव डिभिजन पास खै खालामनानै घन्टा फरायनो हादों बिथांमोनखौबो आङो आर'नाइजों गासै बरायनाय फुङाव जादों बेसेबां समनि आंखाल 4:30 बाजियाव सिखारोमोन जिथि आरो मासियाव आङो आवगायनो हानाय 7:30 बाजिसिम फंबाय फरायोमोन फुङाव आरो आरो बिनानाव आङो बिदिनो बिथांमोननि मुंखौ आं बेलासिफ्राव गिबियाव समाव फारियै जोंना आनजाद बुंथिहरनो जासिगोनाव सानबाय क्लासआ बन्द जादोंमोन बेखिनि समाव आङो जा गोसो जादों बेलासिफ्राव आङो ओंखारनानै फरायदों आरो मोनायाव आङो गासै 11 रिंगासिम थादों बेबायदि फरायनायनि माबाखौ निसिमा दख'रा दुलाराय बर' नोंथांखौ फरायसा सोरबाफोर गाइडफोर आफादनि खालामदोंमोन नामा आंखौ सिङाव थानाय आं हस्टेलाव थाखायो नालाय 2023 आंनि बे जाय जाय मायथाइनि हस्टेलाव सोरबा फोरोंगिरि थायो जानाय बिथांमोना आंखौ गाइड जिथि खालामदों मासि आरो आवगायनो आं हानाय जायखिनिखौ बुजियाखै गेजेराव सेथि मासि बिथांमोनावनो आवगायनो हानाय सारमोनाव मिसमोनाव श्री मेदाममोनाव सोंनानै आङो हायुंसा बसुमतारी बुजिना लादों दिपा जोंनि चिरां जिल्लायाव सुजित नोंथाङानो बर' बसुमतारी मिडियाम फरायनायनि गेजेराव बिमा फार्स्ट बिनि जाफैजेनना दा बसुमतारी माबायदि फिल खालामदों आङो दानि गोसोखौ गोजोननाय मोनदों मानोना एलेंमारि आं जेसेबां खस्थ' खालामदों नासो आं बिनि फिथाइखौ आमगुरि मोननो हाबाय दा जिल्ला आरो मा चिरां स्ट्रिमाव फरायनो गोसो नैथि जादों मासि आङो दा साइन्स आवगायनो लादों हानाय क'क्राझार इउ एन आव लाबाय आङो जोंफुं जिउआव माबाफोर जानायनि बसुमतारी सिमांफोर नुदों बिमा आङो इयुनाव सासे गिदिर दाब्ला डाटा साइन्टिस्ट जानायनि सिमां बसुमतारी लादों आरो आं थांखिखौ जाफुंहोथारगोन नोंथांनि बिफाना मा नाममोन बिमा आंनि पुर्निमा आफानि मुङा बसुमतारी अजित बसुमतारी गामि आइनि मुङा बिनु बसुमतारी सिमलगुरि बेसिकेलि नासो नोंथाङा नोंनि इयुन आमतेका जेनेरेसनाव फैनाय बे क्लास 9 फरायनायफोरखौ थाना माबायदि फरायजानो आमगुरि लुबैयो सासे जिल्ला टपार चिरां जानानै बिथांमोनखौबो मोजाङै फरायसालि मोजां फरायनो जिटिबिए माने आमतेका फरायजानो थामथि लुबैयो माने मासियाव आवगायनो हानाय जोंनियावबो जाखिनि खस्थ' गोरदुवास मोनदों जोंबो मोसाहारि खस्थ' मोनदों सिगां बिमा जोंनियावबो बे दा एमसिकिउ जाबाय दिपा नालाय बेयाव बिराद खस्थ' मोनो बिरल मोसाहारि बेनिखायनो बिमा लेखाखौ जेखिनि हायो नयन जेसेबां लेखासिम मोसाहारि फरायनांगौ आरो जेसेबां गामि आउट लेखा दङ बेखौ मिदिनिपुर फरायफानांगौ नासो होमबासो जों जाफुंनो खैलामैला हागोन टेक्सट बुकनि अनगायै गुबुन लेखाफोरखौ फरायजानो लुबैयो टेक्स्ट थाना बुकनि अनगायै आमगुरि बिदिनो जिल्ला गाइडबुकफोर मोनो चिरां बेफोरावबो ब्रैथि फरायनांगौ जायो मासि ओमफ्राय आवगायनो हानाय बेफोरनि देंखो कुइसनखौल' गयारि नायनांगौ बिफा बक्सा बिनि गयारि फिननायखौ लेखायाव बिमा नागिरना फैसालि लाफिननांगौ गयारि गाइड बुकनियाबो मोजां जाजोबनो गामि नागिरा बेनिखायनो सुमफ्रांगुरि नासो